जायफ्रा लोगोफोर प्रफेसनेल मदखौ अफ खालामनो लुगैयो नालाय फेसबुकआव जेनेबा नोंसोरा फेसबुकआव जेनेबा दायो नोंसोरनिया फलोवार्सनि अपसन ओंखारगोन आरोना जेनेबा नैबेबायदि ओंखारना थानाय नालाय नोंसोरो प्रफेसनेल मद अन खालामनाय लोगो लोगो ओमफ्राय जेब्लानाखि नोंसोरो बेखौ अफ खालामगोन बेखौ माबोरै अफ खालामगोन जादोंबा नोंसोरो बेवहाय माने बे नोंसोरनि प्रफाइलाव थांदो आरोना बे मानसिनियाव थुनानै हो ओमफ्राय बेवहाय नोंसोर थांनानै ओमफ्राय बेवहा बे 3 डट दङ अपसन बेयाव नै एड टु स्टरिनि खोथा मोनथाम 3 डट दङ बेयाव थुनानै हो ओमफ्राय बेयाव नोंथांमोना नुगोन गाहायावहा टार्न प्रफेसनेल मड अफ बेखौ थुनानै होबानो जाबाय अब्लानानो नोंसोरनि बे प्रफेसनेल मड अन जाना नोंसोरनिफ्राय माने अफ जागोन आरोना जेन बे फलोवार्सनि अपसन ओंखारदों नालाय बेयो अफ जानानै ओमफ्राय फ्रेन्ड्सनि अपसन जाना थागोन आरो बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना मोनथियाबा बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हागोन आरो एसेनोसै।